गिलु फालु डिस्टार्ब बुरिफोर जागोनाबो गिलु फालु अयथासार बिहाव जागोनाबो फिसाजोखौ बुजायालासे आंखौसो बुजाय हरदो जेबो रोङै फिसाजोनो साख्रियाव बिजामादै नागिरबायदो। खुलुमबाय लोगोफोर बयखौबो बे आंनि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय बावहरबाय आरो आंनि खुलुमनायखौ नोंथांमोननि गिबियावनो बावहरग्रोबाय। नोंथांमोना दानिसो खोनादों दोंसे मेथाइ नङा होमब्ला? बे दोंसे मेथाइया जोंहा साननैसोनि उनावनो बर' हारि कमेडि इउटिउब चेनेलावहाय फेसबुकआवहाय नोंथांमोना नुनो थांगासिनो दङ आरो बे एलबामखौ नोंथांमोनहा सोर बानायदों अलरेडि एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ। बिथांमोना खालामदों फरायना, गांगा थफा, गोमसार आरो किति आरो जतिस बिथांमोनहा बे भिडिअखौ बानायदों। नोंथांमोना साननैसोनि उनावनो बेखौ नुनो मोनसिगोन। दा आंनि मेथाइ, आं लिरनाय, आं खननाय बे मेथाइआव बिथांमोना एलबामखौ बानायदों। दा आं मिथिनो मोनदों बिथांमोना ओरैबायदि मस्ट फानि सिन बे एलबामावहाय सोदों होननानै आं मिथिनो मोनदों। दा बयबो एक्साइटेड जानानै दङ बायदिखौ आं नुनो मोनदों फेसबुकफोरनि गेजेराव, ससियेल मिडियानि गेजेराव। आंबो बिराद एक्साइटेड जानानै दङ। मानोना बिथांमोना जेब्लायबो जोंनि बर' हारिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ कमेडि बानायनानै सोरनिबा दुखु सुखुफोरखौ बावगारहोयो नङा होमब्ला? बिथांमोना हयथ' बेबायदिनो नैबे एलबामनि गेजेरजोंबो भिडिअनि गेजेरजोंबो मस्ट कमेडि सिन सोनानै जों बयखौबो मिनिहोनो हागोन, रंजाहोनो हागोन, गोजोनग्लाय होनो हागोन होननानै आं मिजिंथिदों एबा जोबोद एक्साइटेड जानानै दङ। थ' लोगोफोर, मेथाइआ अलरेडि आंनिखौथ' मिथिखायो। नोंसोर माबायदि आं मेथाइ खनो नोंसोरथ' आंखौ एसेब्लाबो आन्दाज मोनखायो नङा होमब्ला? आंनि मेथाइआ बांसिनानो कमेडि गोजा। आङो इयुनावबो कमेडिखौनो आं खनलांबाय थागोन, मानोना आं कमेडि मेथाइ खननो बिराद मोजां मोनो। दा आसा खालामबाय बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ, बे फैनो गोनां एलबामखौ नोंथांमोना अनसायगोन, नायगोन होननानै आं बयखौबो आसा खालामनाय थाबाय। थेंक इउ लोगोफोर, गोजोन्थों।